खान्थाल फिथाइनि जों बेखौ दा जानो नागिरबाय। खान्थाला गोथां, जों बेखौ जागोन, मानोना गरमाव बिराद जानो मोजां बियो। नैबेबो मोनबाय, मोनबाय बियो। खान्थाल जानो जों। अरस'दो, अरस'नाय देखायहरदो माबा। सान्दुं गोसायाव। मबाइलाव अरस'नाय। सान्दुं गोसायाव गरम, जेराव गरम बाहाय एसे गरम बुस्थुखौ मोनजानाय जायो। दिनै बिराद गरम ना, मा खालामगोन मा मागोन, ओंखायनो खान्थाल दाननानै जाबाय। बिफा बिमा फिसा ओमफ्राय। गियान। गोदान। मा खालामदों जों? खान्थाल जाबाय जोङो, एकदम बिराद गोथाव। गोथांखौ बेबायदि जायैया मजबुत जायैया गोबावथारसैमोन। नै दिनैसो जादों, बिराद गोबावसैमोन। गोमोन ओरैनो एफा एनै जाबाय थानाय जायोमोन, एखमबा मोनब्रेनाय, एखमबा मोजां। मैयाना खिन्थु मोजांमोन मैयानि जानाया। गियानाबो जाबाय खान्थाल गोथां। साइजथारमोन खान्थाला, माने गोमो जानाय। माने खान्थाल गोथां जायोबा माने बिदि गोमो जानांगौ, अब्लासो समायना जायो, साइज जायो। संख्रि बानलु, बानलु फिसा, बानलु फिसा थाइब्रै जाबाय जोङो। नों बेसेबां जाखो? ओइ थाबथाबाय नामा? ओइ नङा, माबायदि जिरनांगौ दालाय? नोंथांमोनहा खान्थालखौ माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव फोरमायहर। माने खान्थाला ओरैबायदि खान्थाल जायनाखि फिथाइ थाइबाय, फिसा इसेनिसो देरबाय, बिनिफ्राय देरनायनिफ्रायनो खान्थालखौ ओंख्रि जायो। बेबो ओरैबायदि गोथाव जायो, नों बेदरजों संनानै जानो हायो, ओरैनो संनानै जानो हायो, गोबां आइ किसिमनि संनानै जानो हायो नोङो। बेनिफ्राय बिराद गोथाव गोथाव संनानै जानो हायो बे। ओमफ्राय बिनिफ्राय जेब्ला बिनिफ्राय जों गोमोनखौबो जानो हायो। गोमोन जेब्ला देरबाय, खान्थाला देरबाय, अब्ला गोमोनखौबो जानो हायो, बेनिफ्राय गोथांबो जानो हायो। सोरबाया खिन्थु बयबो एखे नङा दे। नोंथांमोना माबायदिखौ मोजां मोनो आं मिथिला, खिन्थु सोरबाया गोथां जानो मोजां मोनो, सोरबाया गोमोनखौ जानो मोजां मोनो। आं खिन्थु आं गोमोनखौ जानो मोजां मोनो, नाथाय गोमोनबानो जागोन बे नङा। गोमोना राफोद राफोद जानांगौ, हायोबा नांगौबा आखाइ थोंनैजों बोखालायनानै जानाय, मोनफ्रामनाय, जायखौ मोनफ्रामनाय होनो, बिदियावबाथाय आं ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनबाय आरो बेखौ जाबाय आं गोसो बायदि जानो हायो। ओमफ्राय खायसेया बिदिखौ जानो सुखुलालाय। आं जायखौ जानो मोजां मोनो, जाय स्टाइलखौ जानो मोजां मोनो, बेखौ सोरबाया जानो मोजां मोना। जाय सोरनिबा माबायदि नांगौ, मोननाय नांगौ, गुरै जाजोबनाय जानांगौ। खिन्थु आं बिदिखौ इन्टारेस्ट जालालाय, आं जानो बाबाय बिदिखौ। दा बिदिनो बयनिबो गोसोआ एखे नङा। सोरबा गोथां जानो मोजां मोनो, सोरबा गोमोनखौ जानो मोजां मोनो, बेथ' बे थाखागोन बे। आरो दा जों दिनै बिराद इन्टारेस्टिं जाबाय जोङो। खान्थाल गोथांखौ दाननानै दहाय आङो आराम बिगुरखौ दानख्लाबखाबाय। औ माबे? हाथाइजों अरख्लाबाय, अरख्लाबायसो होनोब्रा। आरो बेनिफ्राय नैबे दंबावो। आं दहाय होनदोंना, जोङो गोरलैनिफ्राय गोरलैखौनो जों खान्थाल गोरलैखौ जायो जों ओंख्रि। आरो बेनिफ्राय नैबे जायखौ जों जानानै बेगर मोनबाय, बे बेगराबो दाना गारजाया। बे बेगराबो बिराद डिमान्ड दङ। दा ओंखायनो बे बेगरखौबो जों गोबां रोखोमनि जायो। मा मा ओंख्रि जायो बयबो नोंथांमोनहाबो मिथिखायो जानांगौ। बेखौ जों जहल दालि बायदि जायो। बिनिफ्राय खुमब्रा बेगरा थावना। ओरैबायदि होनांगौ, नोंथांमोनहा होगोन ना होआ, जों खिन्थु मैथा एसे होनानै जायो। बेगरखौ जिरबाय, बेनिफ्राय जों मैथा होनानै जायो। बेनिफ्राय ना होबाथ' आरो साबसिन जाबावबाय। ना होनानैबो जाजायो। बेनिफ्राय बेदर होनानैबाबोथ' जाजागोन बियो, मानो जाजाया जानो? मानोना अमा बेदरफोरजों जायोबा बिराद। बेनिफ्राय बे बेगरखौ सावनानैबो बाथोन जानो हायो आरो बेनिफ्राय एवनानैबो थौसियाव बाथोन देनानै, बानलुजों देनानै बिराद गोथाव जानो हायो। बेनिफ्राय थाव गुबैल' एसे होनांगौ रिमोननायनि, होमबाना बिराद गोथाव जायो। जों खान्थालनि सोमोन्दै जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय आरो गोथावबो जाबाय। दा बिदिब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनोबो खेबसेबाव साबायखर बावबाय। दा बिदिब्ला बाय बाय।